Adibasi, salah boka sudah. मालायनि बुंनायावसो आं बे भिडिअखौ बानायदोंमोन दे आं गोसो जानानै बानायाखैमोन आगै आरो सोर बुंहरदों बेखौबो आं आलाद खालामना होला बिराद गिदिर फेसबुक बेबो सालायो खिन्थु आं बुंला आरोना हारिनि थाखाय सोरबा जोंनि हारिनि सायाव बेरेखा राव बुङोब्ला जों रिप्लाइ होनांगौ रिप्लाइ होनायाव जोंहा जेबो प्रब्लेम गैया जों गासैबो गसंथेनांगौ नाथाय लिमिटजों बुंनायनि रावाव लिमिट थायो जाहाथे रावबो एफआइआर दा होजा आरो रावबो इनायै फुथुला बानायनानै दा सावजा नोंसोर नों तुमलोग तुम बेखौहाय मोजां सोलोंनानै ला तुम माने नोंखौ थांखिना बुंनाय जायो एबा सोरबा सासेखौ थांखिना बुंनाय जायो तुमलोग माने गासैखौबो होननाय जायो बेखिनि बाथ्राखौथ' नोंथांमोना मिथिखागौ नोंथाङाबो मिथिखागौ सिस्टारा बाट गाज्रि राव बुंनानै नोङो एफआइआर होजाबाय येस नोंनि फिसायाबो नोंनि उन जोलैयाबो नों बायदिनि एखे केरेक्टार लानानै इयुन जेनेरेशनावहाय फिउचारावहाय सोरजोंबा एफआइआर होजानायखौ नों लुगैयो नामा दानिया बुंदो नेगेटिभ कमेन्ट्स हरग्राफोर बे बाथ्राखौ लानानैसो आङो मैया पस्ट होदोंमोन सासे सिस्टारा ना बियो गावनि बुंनायनि सर्तआव Adibasi, salah boka sudah. अर्थ गैयै रावजों बियो फुथुला खालामनानै सावजादों आरो लोगोसे एफआइआर होजादों बियो गोबां मानो एसे भिडिअसखौ क्लियारलि नाय नोंथांमोना क्लियार नायबासो बुजिगोन आङो आङो रिप्लाइ होगोन मानो होनबा गोबां माखासे मानसिफोरा आंखौ कमेन्टआव रिप्लाइ होदों आंबो होफिनगोन क्लियारिटि आं होगोन थ' नोङो सोरखौबा गाज्रि राव बुंनानै एफआइआर होजाबाय मोजां राव बुंनानै एफआइआरखौथ' रावबो होनो हाया मोजां बुंनाय राव नंगौ नोंथांमोना बेखौ मिथिखागौ बाट गाज्रि राव बुंनानै नोङो एफआइआर होजाबाय येस नोंनि फिसायाबो नोंनि उन जोलैयाबो नों बायदिनि एखे केरेक्टार लानानै इयुन जेनेरेशनावहाय फिउचारावहाय सोरजोंबा एफआइआर होजानायखौ नों लुगैयो नामा दानिया बुंदो नेगेटिभ कमेन्ट्स हरग्राफोर बे बाथ्राखौ लानानैसो आङो मैया पस्ट होदोंमोन सासे सिस्टारा ना बियो गावनि बुंनायनि सर्तआव अर्थ गैयै रावजों बियो फुथुला खालामनानै सावजादों आरो लोगोसे एफआइआर होजादों स' बेखौ नुनानै आङो जे एसटि डिमान्ड खालामनायनि हेंथायै जों गासैबो भिडिअस खालामनांगौ नंगौ खिन्थु आं बादा होआखै आंबो बुंदों भिडिअ खालामदों जों बिसोरहा एसटि दाबिनायनि हक गैया जोंनि आसामाव आं बे आदिवासी कहाँ से आया है आदिवासी को किसने लेके आया 19वीं सेंचुरी में ब्रिटिश लोग आदिवासी लोगों को हमारा आसाम में काम कराने के लिए लेके आया था जैसे लेबर काम है ना चाय पार्टी का काम कराने के लिए वो लोग को कुछ दिन के लिए लेके आई थी उसी दिन से वो लोग हमारा आसाम में रहते हैं खाने को मिला पीने को मिला रहने को मिला फिर अभी आज तक इस भक्त एसटी डिमांड करने का वो लोग का हक भी देखिए जैसा है वैसा ही रहना चाहिए है ना अभी एसटी मांगने का डिमांड करने का हक नहीं है वो लोग का हक नहीं है क्योंकि ये है हमारा असम असम में रहने वाला लोग बोरो था ये सब असम में बोरो जाति लोग रहता था इस जगह में भगदत्त और बन राजा ने राइज कर रहा था अभी तक हम लोग 50-50 डिवाइड करने से भी हमारा आसाम को 50 भी नहीं मिल रहा है नहीं मिला आज तक हम लोग जिद करता है फाइट करता है फिर भी नहीं मिला है और आप लोग तमाशा करने आया है यहाँ पे एसटी डिमांड करके बाथ्राखौ बुंदों बयबो भिडिअ क्रिएटरफोरा खालाम मोजां रावजोंसो बेबायदि गाज्रि असित रावजों नङा गनायजाथाव रावजोंसो गनायजाथावै रावजों नङा माब्रै गनायगोन सोरबा एमएलएआनो होन सोरबा आर्मी पुलिसानो होन सोरबा सिएमआनो होन नोंनि बे असित रावखौ सोर गनायगोन दुथाङाबो गनायनो हाया दुथाङाथ' दुथांखा बे दुथांखौ गनायहोनो थाखाय नों मा बाहायनांगोन गनायजाथाव रावै बिजिरना होनांगोन जे नोंथांमोना बहानिफ्राय फैदोंमोन बिजिरना हो जारिमिन जुदि बुजियोब्ला मिथियोब्ला जारिमिन फरायनो मोनदोंब्ला बिजिरनानै हो रिमाइन्ड खालामनानै हो आरो जोंनि गिदिर गोलावफोरा मोननाय बायदि जोंनि बे मेन पइन्टखौ मोननाय बायदि थुलुंगाखांहो जोंनि मेन पइन्टआसो जोंनि गेदेर गोलावफोरखौ थुलुंगाखांहोनोसो जोङो भिडिअखौ क्रिएट खालामनांगौ नङा होमबा स' आं बारा बुंला एसेग्राब माबाफोरखौ पइन्टखौ आङो बेखौल' आं बुंनो फैदों जाय सिस्टारा
गावनि बुंनायनि रावाव बियो फुथुला खालामनानै सावजादों। बियो सावजानाय नङामोन, बियो बुंजानाय नङामोन, बियो एफआइआर होजानाय नङामोन। मानो? बियो बिथाङा अलरेडि मिथिखागौ नों आं नोंसोर जों ना तुमलोग नों नोंसोर बे बाथ्राखौ मिथिगौ। अब्ला सोरबा जोंनि हारियाव हेंथायै बुङोब्ला बेखौ जोङो मेनसन खालामनानै बेखौ गाज्रिबो रायनो हागौ, बुंनो हागौ। खिन्थु सोरबा सासेया मावदों गासैखौबो तुमलोग होननानै बियो रायदों, बुंदों। तुमलोग मानो होननांगौ? तुमलोग होननाय लगे लगे नों मिथिखायो नोंसोर गासैखौबो बुंदों। बेखायनो बिथांमोना बारासिन बर'नि नाम लानानै बर' आइजो होननानै दिनैहाय बिथांमोना बर'नि नामखौबो गाज्रिसिन खालामना होनायसो जादों। जे बोरो जाति के आसाम से जे एक तो औरत हमारे घर आदिवासी समुदाय के गाली दे है, ये हमने के बहुत खराब लगे। मतलब खाली हमने के नहीं, हमारे बिरसा मुंडा के भी गाली दे है। बिरसा मुंडा भी आदिवासी है, हमारा राष्ट्रपति भी आदिवासी है, तो ये बहुत बड़ा बुङोब्ला रायज्लायोब्ला ना गोबां साननानै बुंनांगौ। सोरनिबा थुलुंगा होनायजों नङा। बिथाङा बुंदों सोरनिबा थुलुंगा होनाय दङ, सोरबा फेसबुक क्रिएटर गिदिरनो बिथाङानो बुंहरदों आरोना, सोरबा बुंनो होनायावसो बुंदों। आरे मालायनि बुंनायावसो आं बे भिडिअखौ बानायदोंमोन दे, आं गोसो जानानै बानायाखैमोन आगै। आरो सोर बुंहरदों बेखौबो आं आलाद खालामना होला। बिराद गिदिर फेसबुक बेबो सालायो, खिन्थु आं बुंला आरोना, आं जाथिनि बिखयखौनो बुंला, बिकज आंहा बुंनो मोननायनि राइट गैयामोन। सोरबा बुंनो होबानो बुंगोन नामा? नोङो नोंनि लाइफखौ नोङो धंस खालामनानै लागोन नामा? नोंहा मेनार गैया नामा? आं बेखौसो बुंदों। नोंगौ बिथाङा निमाहा बिबाय होननाय खोनादों, खिन्थु आं नुवाखै। दे गोरोन्थिया बयहाबो जायो, खिन्थु सोलोंनानै ला। नोंसोर नों तुमलोग तुम बेखौहाय मोजां सोलोंनानै ला। तुम माने नोंखौ थांखिना बुंनाय जायो एबा सोरबा सासेखौ थांखिना बुंनाय जायो। तुमलोग माने गासैखौबो होननाय जायो। बेखिनि बाथ्राखौथ' नोंथांमोना मिथिखागौ, नोंथाङाबो मिथिखागौ सिस्टारा। अब्ला नोंसोर बुंनानै होनाय लगे लगे बिसोरो गासैबो रागा जोंबाय। आरो बेयाव बांसिन जोङो खोनानो मोनबाय, नुनो मोनबाय ना बिथांजोखौ फुथुलानि माबा खालामनानै पिक्सार लगायनानै बिथांनि पिक्सार लगायनानै सावबाय, एफआइआर होबाय। अब्ला मा लाब? जों बेबायदि खालामजानो, जोंनि हारिनि मानसि जाना जों मानो बेबायदि खालामजानो, नङा होमबा? बेसो मेन पइन्टआ आंनिया। बेखौनो लानानै आं मैया पस्ट होदोंमोन। बुंनायनिबो मोनसे माबा थायो, लिमिट थायो, नङा होमबा? बेखौ लानानै आं पस्ट होदोंमोन। माखासे मानसिफोरा मा बुजिदों, खिन्थु आं सानो बिसोरबो जाय नेगेटिभ कमेन्ट खालामदों मैयानि बे पस्टआवहाय, बिसोरबो बेबायदि मेलेम गैयि एखे धरननि मानसि। आं बे होननानै सानबाय आरोना। मानो होनोबा आं बुंदों लोगोफोर, मिथिबायना? आं बुंदों मानसिखौ बुंनायनिबो गोबां लाइन थायो ना, नङा होमबा? नोंथांमोनाबो मिथिखागौ आरामसे बे बाथ्राखौहाय। बुंनायनिबो लाइन थायो। गाज्रि रावजों बुङोब्ला सोर गनायगोन? गुरै रावजों, मोजां रावजों, बिजिरनायजों फंफ्रोमबो ना गनायजाथाव जायोब्ला जोङो मानिहोनोबो हायो। नंगौ जोंहा जारिमिन दं, राव दं, हारिमु दं। अब्लालाय जोंहा बिजिरना होनो हानाय जोंहाथ' मोन्थाय दं, गोहो दं, राइट्स दं। बेखौ लानानै आङो मैयायो पस्ट होदों। मोनसे पस्ट होनायावहाय ना बिथांमोना माने एकदम नेगेटिभ कमेन्ट, एसटि दाबिनायनि आं मोनसेबो भिडिअ लाबोआखैनो। आरे जोङो मानो लाबोआ जानो? जों लाबोदों, नायहैथां, चेक खालामना नाय। आरो बेयाव जारिमिन बिजिरनायबो नुनो मोनगोन आंनिफ्राय। जारिमिन आं बिजिरदों, आं दिन्थिदों, जाहाथे जोंनि गेदेर गोलावफोरा नुबाय बायोब्ला, नुसनोब्ला बिथांमोननि गोसोखौ थुलुंगा होयो ना। बाट आं इसिग्राब माने गोरों नङा। जाय जारिमिनाव आं फरायना मोनबोदों, आंहा गोसोआव दङ। बैफोर जारिमिनखौ बिजिरना होनायनि जोंहा राइट्स दङ। बेफोरबायदि जारिमिनफोरखौ जोंहा हिस्ट्रिफोरखौहाय जोङो फरायोब्ला ना जों गुबुनखौबो फोरोंनो हायो। थ' बेनो जाहैबाय मेन पइन्टआ आंनिया। नोंनि गाज्रि रावजों नोङो एफआइआर होजाबाय सोरजोंब्ला, आरो नेक्स्ट टाइम बेबायदि नोंनि फिसायाबो नोंबायदिनो गाज्रि राव सोलोंनानै जुदि एफआइआर होजायोब्ला नों मोजां मोनगोन ना? बिमा बिफा जानानै, पेरेन्टस जानानै बेबायदि दाजाथों होननानैसो आं बुंदों। नोंनि गाज्रि रावजोंनो नोङो एफआइआर होजाबाय, केस होजाबाय, अब्ला नोंथ' लुगैयाना नोंनि फिसाफोरखौ नों बायदि जाजानो, एफआइआर होजानो। बे मेन पइन्टखौसो लानानै आं मैया मोनसे पस्ट होदोंमोन। बुजायनांगौ, जोंनि गावनि मानसिखौ जों गावनो सामलायग्रोनांगौ। नोंगौ जों गासैबो गावनो बेनोखा, बेबायदि नङा। गावनो बेनोखा, गुबुनखौ मा बुजायनो? अभार स्मार्टनि खोथा फैया, मिथिबाय? जों नुनायखौसो बुंनांगौ, जों फोरोंनांगौ रोङैखौ। नों सोरखौबा मेनसन खालामनानै रायनोबा रायनो हायो, राय।
जेबो जोंहा माबा गैया प्रब्लेम गैया आंहा प्रब्लेम गैया एसटि डिमान्ड खालामनायनि हेंथायै सोरबा बुंनोब्ला हारिखौ अननानै बुंनोब्ला बुं गोसोबायदि होन नाथाय नोंनि बेरेखायै नों जाहाथे सेफटि थानाय बायदियै रावजोंबो एफआइआर होजालायै रावजोंबो फुथुला खालामनानै सावजायै बायदि नोङो गावनो गावनि रावजों बिजिरनानै मोजां गोथों गनायथि रावजों बिजिरनानै हो जाहाथे रावजोंबो एफआइआर दाहोजा आं बेखौसो आङो रिप्लाइ होनो लुगैयो अरायबो माने गनायजाथाव जों बयबो खामानिखौ मावनांगौ आरो बुंनांगौ जोंनि रावफोरा जेब्लाबो सिनसियार थानांगौ गोसो जाब्लानो सालायफिदिंब्लानो जोंनि रावा ओंखारो बेखौ लानानै गाज्रि रावजों जों रावखौबो सोंखारिनो नाङा नों जेरै नोंनि आखलाबो नोंनि फिउचाराव सोलोंलांगोन नोंनि फिसायाबो नुगोन नोंनि फिसाफोराबो सोलोंगोन नोंनि उन जेनेरेसन उन जोलैफोराबो सोलोंगोन बेखायनो नोङो दानो दिनैनिफ्रायनो गोथों लामाखौ दिन्थिनोब्ला नोंनि जोलैखौ नोङो मोजां गोथों लामा दिन्थिनोब्ला नों गावनो खुद मोजां जागोन गावनो मोजां लामाखौ दिन्थि गावनो मोजां राव बाथ्रा बुं नोंनि जोलैखौबो नों फोरोंलां बेसो जोंनि बर' बिमाया फोरोंलाङाखै गाज्रि राव बुंनानै सोरखौबा सोंखारिनो नोंनि बिमाया नोंनि असे गोरबोनि बिमाया नोंनि नोंखौ जोनोमगिरि बिमायाबो नोंखौ गाज्रि राव बुं होननानै फोरोंबोआ आरो रावबो बिमाया फोरोङा नाथाय नोङो दिनै गाज्रि राव बुंनानै सोंखारिनाया बे जोबोद गोरोन्थि सोरखौबा सासेखौ थांखिनानै बुंनो हागोन बुं नोंखौ बुंदोंब्ला सोरखौबा बुंदोंब्ला गाज्रि रावैहाय ना नोङो मोजांजोंबो नोङो बेखौ रिप्लाइ होनो हायो मोजां रावजों जों मानो गाज्रि बुंजानांगौ जों मानो गाज्रि बुंजानो नोंनि मोजां रावजों बुङोब्ला गनायथि जागोन कर्ट आरो जोंनि आयेनजों नों गनायथि जागोन गाज्रि बुंजानो जोंहा जेबो अधिकार गैया नंगौ जों रावनिबो जायाखै रावनिबो कालचार जों इउज खालामा जोंहा जारिमिन दं हारि दं जोंहा गासैबो मोनथाय दं बुंनो राइट्स दं खिन्थु जों रावनिबो आथिं सिङाव नङा जों बेबायदि गाज्रि बुंजानो नंगौ खिन्थु जोङो गाज्रि बिमा जोंनि बिमाया जों गाज्रि फोरोङाखै जों मोजांजों जों बिसोरखौ फेजेननांगौ जों जेब्लाबो मोजांजों फेजेननो नाजा गाज्रिजों नङा थेंक इउ लोगोफोर